आं जेसेबां हास्थाया मानो नोंखौ गावनि खालामना लानो हानाय नङा। बे खोथाखौ आं रावनोबो फोरमायनोबो हाया। बे खोथाखौ सानना बिखाया गावो, खुगाया गेवा। आं नांज्लायनो लुबैयाखै। नोंजों नांज्लायनानै नोंखौदि आं मोनगोन बेखौबो आं सानाखै। आं आंखौ सैथो आरो नोंखौ नंखाय फोरमान होनोबो सानाखै। आं खालि नोंखौ बुजिजानो लुबैदोंमोन, आंखौ आरो आंनि खोथाफोरखौ। आं नोंखौ जेबो खस्थ' होआ, बेनिफ्राय आं आनज्रायलांगोन। नोंखौ आं आंनि सायखंखौबो नुजाहोआ। मोदैयाथ' बेसेबांबा गोजाननि बाथ्रा। आं आंनि सानस्रिखौनो फोथैना लागोन, मोनदांथिफोरखौ नोंनो दान होगोन। आंनि थेर-बेथेर जानानै लोरबां जानाय सोलेरखौ दसे नोंनि खामसालियाव गोग्लैना थानो हो। आं थांखांफिनब्ला बेनिफ्राय आनज्रायलांगोन, नोंनिफ्राय बेसेबांबा गोजानाव। गोसोआ फोथायनो हाया, नाथाय मोगथाङाथ' बेनो। नोंनि गोसोआव आगोलनि बादि आंनि थाखाय दख्लासेबो जायगा गैया। आं दा गावखौनो बुरखायनानै दोनसै। बावनांसा जाना अख्रांनि हाथरखिखौ हानग्लाव हरनाया सिमांनिसो बाथ्रा होनना। नोंनि अनगा बे जिउआ जिउ नङा। आंनि नोंखौ गोसो थोनाया नंखायथ' नङामोन, नाथाय मिथिया माबोरै सोरनि नोजोर नांना बेबादि महर लाखो। आं बुजिनो हायाखैसै। गोबां बाथ्रा बुंनो दंमोन नोंनो। नों दा आंखौ सिनायनाबो मुगैग्रा जाबाय। गोरबो बिखानि खोथाया गुबुन। नोंथ' आंखौ नोंनि खामसालियावबो गोग्लैना थानो जायगा होआ जाबाय। आं नोंखौ सावहोआ। नों गावनो बुजिगोन सानसे। बे मायाजों बुंफबनाय बुहुमाव गोसो थोग्रा मोननो जोबोद गोरलै। समायना मोखांनि मानसि लोगो मोननो जोबोद गोरलै। नाथाय खोथा लाखिग्रानि बिबाङा बेसेबांबा खम। गोजोनै था, गोजोनै हान्थि। खन्थाइ एसेनोसै, गोजोन्थों।